बाक्सानि कमलाबारि बाथौ थानसालियाव 30थि मागो दमासि बाथौ फोरबो फालिथाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कमलाबारि बाथौ थानसालियाव सानसेनि मेलगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै 30थि मागो दमासि बाथौ फोरबो फालिथाय हाबाफारि खुंफुंदों। खुंफुंजानाय बे हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो आरो हाबाफारिजों सोमोन्दो लाखिना मोनसे गेवलां मेल हाबाफारि लानाय जायो। गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों सालबारि गोजौसिन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कान्तेश्वर बसुमतारिया। बेबादिनो हाबाफारिनि गेजेरजों थांनाय HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरनो मान बावनानै बरायनाय जायो। लोगोसेनो मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय गाजा गोमजायै हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लागोनखौबो मिथिहोदों। बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जोंनि बे कमलाबारि 30थि मागो फोरबो बे मागो दमासि बाथौ फोरबो नुजाफैनानै दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ मावफुंनायाव जोंनि बे कमलाबारि गामिनि 30थि मागो दमासि बाथौ फोरबो मेला खुंनायखौ लानानै जाबादि जोंनि बे बाथौ धोरोमखौ फेहेरनाय फुवारनायाव हेफाजाब मदद होनो थाखाय जोंनिसिम नुजाथिफैनो हादों। बेनि थाखाय बिथां बड'लेण्ड बुब्लि बे बुथुमगिरिनिसिम जोंनि गामि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। जोंहा दिनै बे बाथौ फोरबो फालिनाया गिबिनिफ्राय फालिबोयै दिनै 30थि मागो दमासि बाथौ फोरबोखौ जोङो प्रत्येक बोसोरावनो मागो दाननि 1 खालार खालि जोङो बबेबा बोसोराव साननै सानथामहालागै जों फालिनाय जायो। नाथाय देग्लायनि बोसोराव जोङो साननैल' हाबाफारि लादों। बेनिखायनो जों जे बे जोंहा जे बे जोंनि कमलाबारिया जे बाथौ धोरोमखौ सिबिनानै थांनानै दङ, बेबायदिनो जाहाथे गासैबो बर' माहारियानो बाथौ धोरोमखौ सिबिनानै खुलुमनानै जाहाथे गावनि धोरोमखौ रैखा खालामलाङो। गावनि धोरोमखौ रैखा खालामनायजों लोगोसे जाहाथे बयबो जोंनि बर' हारिया बाथौ धोरोमखौनो सिबिनानै दावगालांनो हायो। शिक्षा दिक्षायावनो जा, साख्रि बाख्रियावनो जा, न'खर दानायावनो जा, खेथि बाथियावनो जा, जेरावबो जाहाथे जोङो दावगासार जानो हायो। बेनि थाखाय जोङो दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ लानानै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबो आरो बेबायदिनो जोङो बोसोरै 1 मागो दमासि बाथौ फोरबोखौ जों जेसेबां समहालागै हायो एसेबां फालिलांबाय थानो नाजागोन आरो मुलुगनि गासै बर' माहारियानो जाहाथे बे 1 मागो बाथौ फोरबोखौ जाहाथे गाजा गोमजा बेबायदिनो फालिनानै थांनानै थानो हायो। बेखौनो आं दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरिनि सेराव बेखिनिखौनो बुंथिनाय जाबाय। फुंनिफ्राय मा हाबाफारि जानानै थांखो ओरैनो? फुंनिफ्राय जोंहा फुंबिलियाव सेथियावनो दंमोन जोंनि नांला बेखेवनाय। जोंहा आगुनि माने एक्स चेयारमेन बारग' चेयारमेन बिथां दिलीप स्वर्गियारिया दिनै जोंनि बे गेटखौ बेखेवना होदों। बेनि उनाव नैथि हाबाफारि दङ जोंहा बाथौनि फिरफिला बिरहोनाय। बे फिरफिलाखौबो जोङो जोंनिनो बोसोनगिरि बिथां आफादगिरि महिन बर'नि आखाइजों बेखेवबाय। थामथि हाबाफारियाव दंमोन जोंहा गोदोनिफ्रायनो फैफाखानाय जेब्ला बिमा लोखिया लैथो सिङाव गोदोना दंमोन दुर्बासा मुनिनि साव नांनानै, अब्ला गासै मुलुगनि जिब जिबिया राननानै आलायाथानि जादोंमोन। बेनिखायनो मुलुगनि जिउ जिबिखौ फोथांना लाखिफिननो थाखाय बिमा माइनावखौ मोदाय आरो असुर लोगो नांनानै लैथो सानानै जेरै बुरखांफिनदोंमोन, थिग बेबायदिनो जोंबो प्रत्येक बोसोरै बेबायदिनो बे मागो दमासि बाथौ फोरबोआव जोङो जोंनि बे कमलाबारि दैमानिफ्राय जों सागर मन्थन खालामनानै बुरखांनानै लाबोयो आरो बेबायदिनो जों साननै सानथाम सानब्रैहालागै हाबाफारि फालिनानै जोबथा समखालि जोङो बे माइनावखौ जोंनि गासै रायजो राजाफोरनो साफ्रोमनिबो आखायाव एसे राननानै गथायना होयो। जाहाथे बयनिबो न'खरा बे बिमा अनसुलि माइनावनि अननायजों गोजोन संसार जानो हायो। बयनिबो न'खरनि गथ' गथाया जाहाथे गोरों गोरा मोजां जानो हायो। फोथारनि खेथि बाथिया जाहाथे अरायबो मोजाङै जाफुङो। बेनि आसाथिजों जोङो बे माइनावखौ बोसोरै राननानै होनाय जायो। मोनाबिलि समाव माबाफोर दङ? मोनाबिलि समावबो जोंहा दंबावो। जोंहा गेवलां मेल दङ आरो बिदिनो फांसन दङ जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय आरो मोनाबिलियाव हरसे जोंहा फांसन थागोन। गोबां ओनसोलनि माने मेथाइ खनगिरि मोसागिरि
मोसाखावरि बिथांमोना बेहाय बाहागो लाफैगोन आरो दायो जोंहा खेला दुलाजों लोगोसे खन्थाइ बादायनाय बे जागासिनो दं आरो मोनाबिलि समखौ लाना जों गेवलां मेलनि गेजेरजों जों खेला दुलानि बान्था राननाय हाबाफारिखौबो लाफालांगोन। साननैनि हाबाफारि दिनै गिबि सान नंगौ। गाबोननि हाबाफारियाव मा जागोन? गाबोननि हाबाफारियाव जोङो बे सागर मन्थन खालामनानै जेरै जों माइनावखौ जोंनि बाथौसालियाव दोनफैनानै जों बेखौ दिनै खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों बिमा माइनावनिफ्राय जों अरायबो मोजां अननाय मोननो थाखाय जोङो बिथांखौ सिबिदों आर'ज गाबदों आरो गाबोननि हाबाफारिखौ लाना जों बे बाथौसालिनिफ्राय आर'ज मेथाइनि गेजेरजों दामनाय देनाय रंजानाय मोसानायनि गेजेरजों जोंनि गामिनि ओनसोलनि गासै सुबुंफोरनो बयनिबो आखाइ आखाइ जोङो बे माइनावखौ बुरखांनानै राननानै हरनाय जागोन। ओरैनो दरबेसे गामिजों लोगो नांनानै नोंथांमोना? बेयो जोंहा बे खमलाबारि गामि दरसेल'। ओरैनो जोंहा सुपा मोननै दं, खमलाबारि सानजा सुपा आरो सोनाब सुपा। गासै जोंहा 150 घरसो दङ। जों बे 150 घरजोंनो प्रत्येक बोसोराव जों बिदिनो फालि फालि दिनै 33थि बोसोरारि बे सौफैबाय आरो मा। जोंहा रायजो राजाया बेनो बे मेसेजखौ बेखौनो होनो लुबैयो जोङो। जों जेरै आफा बोराइ बाथौखौ सिबिनानै माइनावखौ सिबिनानै आफा इसोरनि अननायजों जेरै जोंनि गामिया रुजु रुमु अनलायनानै संसार जाबोनो मोनदों आरो जोंनि गामिया दिनैसिम जेबो खैफोद बिफोदाव अलखदाव गोग्लैनाङाखै। बेबायदिनो गासै बर' हारियानो जाहाथे जोंनि गावनि असे बाथौ धोरोमखौ लानानै सिबिना फुजिना खुलुमनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव खौसे अनलायनायखौ लाबोनो हायो आरो बयनिबो गामिया जाहाथे आलो गोजोनै अनलायनायनि गेजेरजों सोलिलांनो हायो। जों बेखिनिखौनो जोंनि खमलाबारि गामि आफादनिफ्राय जोङो फोसावदों आरो मेसेजखौ होनो नागिरदों।